खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे सुंद' भिडिअ बानायनो नागिरदों आरो थारमाने सासे फिसाला फिसाजो थानानैबो बोरायनानैबो माने हिनजाव गोसथोनानै खारसनफैदों आरो दा बे गोसथोनानै खारसनफैबाय नालाय खारसनफैनायखाय माने लाबोबाय न'आव थाफैखाबाय आरो दा रायजोनाव हाबा खालामनो रायजोनाव बिदोंमोन आरो दा रायजोआ बुंबाय नों जुदि हाबा खालामनोब्ला कबिराव थांग्रो, कबिराव थांनानै रायलायनानै फैब्लासो जों रायजोआ हाबा होनो हागोन होननानै बुंबाय आरो दाना बिदि बुंबाय नालाय उफायथ' गैला, बियो हिनजावखौ लाबोखाबाय, हाबा खालामनोथ' नांथारगोन, कबिरावथ' थांनांगोन। दाना कबिराव थांनो मानसि लेंबाय, कबिराव थांनो मानसि लेंबाबो लेंबाबो रावबो थाङा आरो बेखौ लिङो बेबो थाङा, बेखौ लिङो बेबो थाङा। सोर थांनो? बिहारि लानायावलाय सोर थांनो? होसो जानो बुजानो खारबाबो खारथ्र' हानाय नङा आरो बेबादि साननानै रावबो थाङा आरो रावबो थाङा। बेखौ लिङो बेबो थाङा, बेखौ लिङो बेबो थाङा। बेबादि बोराय मानसिनाव हिनजाव खारसन फैनायनाव कबिरा थांनांगौब्लाथ' गिनांगौ थायोना। दाना रावबो थाङा, बेखौ लिङो बेखौबो थाङा, बेबो लिङो बेबो थाङा। दाना मा खालामबाय? उफायथ' गैया, ओरै रायजोआबो हाबा होआ, रायजोआबो हाबा होआ। नोङो कबिराव थांग्रो, होमब्लासो कबिराव रायलायनानै फैबासो नोंनो हाबा होगोन होननानै बुंबाय आरो दा कबिराव थाङाबा उफाय गैया, बोराया कबिराव थांनांगौ। दाना कबिराव थांनो मानसि नागिरबाबो मानसिबो मोना। दाना मानसि मोना नालाय मा खालामगोन मा खालामा, जेरैबाबोथ' कबिराव थांथारनांगौ। सासे ओरैबायदि गोदोनिफ्राय मोसौ खावग्रा आरो बे मोसौ सिखावखौ जि मोजां बुरखायबाय आरो बुरखायबाय, थौ आंजों कबिराव थांनि, मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया, नांगौबा फैसाबो होबावगोन जाबाय आरो। दानाथ' बोरमा बे मोसौ सिखावा हायो, मोसौखौनो खावोबा आङो कबिरायाव मानो थांनो हाया, आं हागोन जाबाय आरो। हाब बिदिबा थिग जाबाय, नोंनो फैसा नांगौ फैसा होगोन आङो जाबाय आरो। दाना बिदि होनबाय नालाय आरोथ' लोगो नांबावगौ, सानैजोंथ' जायाना। दाना नागिरबावबाय, नागिरब्ला बोरमा सिखाव लोगो मोनबाय आरो गोदोनिफ्राय बोरमा खावनानै जाग्रा, बियो स्कुलाव हाबनायनिफ्राय बोरमा खावोमोन नामानो, बे बोरमा खावनानै जाग्राखौ लोगो मोनबाय। दाना बेखौ बुंबाय, ओइ नोंथां आंजों कबिराव थांफानो हागोन नामा? कबिराव थांफायोब्ला मा जानो मा लोंनो जेनिबो आंखाल गैया, आरो फैसा नांगौबा फैसाबो मोनबावगोन जाबाय आरोखि, कबिराव थांफानांगोन जाबाय आरो। हाब हागोन आङो हागोन, मानो हाया जानो, बोरमा खावनानै जाग्रा मानसि आङो, आंहा साहस दंखायो, हागोन आं थांनो ओरै जाबाय आरो। होमब्लाथ' साथाम जाबाय, साथाम जाबाय नालाय गाबोन अखानायब्लानो थांसै आरो। दाना गाबोन अखानायब्ला थांसै नालाय जौ जरा गंनै गंनै लाना थांनांगौ, सिनि मुरि साहा फाथि लाना थांनांगौ। दा बेफोरखौ लाखाजोब्बाय आरो लानानै भाल' मन्द' मा जागोन मा बेरगोन होननानै रेफारिबो लांखाबाय आरोखि बिसोरो, माने रेफारि सुनानै खारसै, बांद्राय जुदि बोरैबा जायोब्ला रेफारि सुनानै खारगोन आरो बिसोरो। दाना एखेबारे जौ थौ लांखाजोब्बाय, मानसिफ्राथ' बुजानोबो गिबायना, बुजानोबो गिदों, जौबो लोंस्रोनानै थांखाबाय आरोखि, बेदर जास्रोनानै थांखाबाय। दाना साथामजों थांबाय, थाङै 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 थांनानै दाना हिनजावनि न'खौ मोनहैबाय। हिनजावनि न'खौ मोनहैबाय नालाय बेस आराम एखेबारे न' उसुङाव जौखौ दोनलायलायबाय आरो। जौखौ दोननानै मानसि दंना गैया, आइ दंना गैया, रावबो गैया नामा ओरै गाबज्रि हैबाय आरो। जेला बिदि गाबज्रिनानै न'नि मानसिया ओंखारबाय, ओंखारनानै सोर नोंसोरो मानो फैदों ओरै जाबाय आरो। दाना मानो फैदों होनबाय नालाय, नै आयै नों रागा दाजोंसै, नों रागा जोंनो नांला, नोंनि फिसाजोआ जोंनाव खारस'नहैबाय, नोंनो जौ ओंखाम गासिबो लाबोजोबदों, सिनि मुरि साहा फाथि गासिबो लाबोजोबदों जाबाय आरो। बेबादि बुंबाय, खुलुमनो नागिरबाय, बेथ' खुलुमजाया। आं खुलुमजाया। हिनजाव गुन्दा नोङो साला बोरायनानै आंनि फिसाजोखौ हाबा खालामनो खारसनना लाहैदों, आंनि फिसाजोखौ लांदों। बै साला गुन्दा दाउला, नोंखौ आं मोजां हगार हरा दिनै। र' आं रायजोनि मानसिफोरखौ जाथि बंस'खौ लेंहरग्रोनि। ओरै जाबाय आरो, माने जाथि बंस'खौ लेंहरग्रोनोसै। दाना एखेबारे मा खालामगोन मा मागोन, एकदम बिखुनजो जागोन ना गाबज्रिला जोब्बाय। खारबो खारबो खारबो, उमुख खारबो, उमुख खारबो, उमुख खारबो, आंनि फिसाजोखौ लांनाया हिनजाव गुन्दाफोर फैदों, खारबो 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 जाबाय आरो। एकदम लेंहरला जोब्बाय। दाना मा खालामबावलायखो, लेंहरला जोब्बाय नालाय गिनांगौ जाबाय। हाब आयै नों बिदि दा खालामसै आयै, अननानै जौ लाबोदों, एखेबारे सिनि मुरि लाबोदों, अननानै लाखिदो आयै, नों बिदि दा खालामसै, नोंनि फिसाजोआ खारस'नहैखाबाय आयै, ओरै बुंबाय आरो। हाया हाया हाया, आं बिदिखौ मानिथारा, खारबो खारबो रायजोफोर खारबो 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 जाबाय आरोखि। जै बिदि खोनादों रायजोफ्रा ओरैबो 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 जि खारबोबाय, होसो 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 होनांगौलाय बुनांगौ सालाफोरखौ, हिनजाव गुन्दाफोरखौ, ओरै जाबाय आरो। हाब बिदिब्लाथ' बिराद जुलुम जाबाय, होमब्लाथ' जों खाराबा गनाय नंला, होमब्लाथ' जानाय नंलालै। जौखौ लाफिनदोलै, लाफिनदो जौआ, जौखौ मानो होलांनो, लाफिनदो। एखेबारे जौखौ लाफिनबाय आरो। जै जौखौ लाफिनदों, जौखौ लाना खारफिनबाय। खारदोलै खारदो खारदो, नांथाला नांथाला, खारदो खारदो जाबाय आरो। एकदम रेफारि सुना खारबाय, रेफारि लांखादों, फ्रिद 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 ओरै होनना सुबाय आरो। दानाबो एखेबारे बुनो होसोबोग्राफ्रा हाब मा रेफारि सुलायलायनाय, पुलिस सोनदालां, पुलिसफोर सोनदां, आर्मिफोर सोनदां, होसोलांजागोना होसोलांजायाब्रा ओरै होननानै फावसयबाय आरो। फावसयबाय, बिसोरबो रेफारि सुनानै खारगासिनो, बिसोरबो होसोगासिनो, बिसोरबो खारगासिनो, बिसोरबो होसोगासिनो, बिसोरबो खारगासिनो आरो। दाना खारै खारै खारनानै दै बारिबाय आरो, दै बारिबाय। जेला दै बारो हिनजाव लागोआ होसोनो मोनानो, माने आयनाव जेननांगौनो आरो। दै बारबाथाय माने आयनाव होसोनो मोना आरोखि, बेबायदि खारबाय आरो। दाना एखेबारे बिसोरबो दै बारबाय नालाय होसोनो हायाखिसै, मेंबाय आरो बिसोरो। हिनजाव लागोआ थांफिनबाय, सालाफ्रा गलांबाय, रेफारि लाबोलायखादों सालाफ्रा, रेफारि सुलायलायदों। आयौ देन्जार मानसिलै बिसोरो, अ बिहारि लाग्राफ्रा बुद्धि गोरोंगोनलै ओरै होनना रायजोनि मानसिया थांफिनबाय आरो। गासिबो थांफिनजोब्बाय हिनजाव लागोआ। दाना बिसोर मा खालामबाय, फैनानै मेंनानै जिरायनानै फैनानै मोनसे जायगायाव ना सारगासिनो दं आरो। गथ' गथाय हौवा हिनजाव एकदम ना गाग्लिगासिनो दं। बिराद सान्दुं, बिराद सान्दुं आरो। बे सान्दुङाव ना हमलायगासिनो दं उन्दै उनला लानानै। दाना मा खालामबाय बिसोरो, ओइ रथ' रथ' रथ', ना सारग्राफोरखौ बुंबाय आरो, रथ' नोंसोरो मेंबाय ओरै फैथ' दंफां सायाव ओरै होननानै दंफां सायाव लेंहरजोब्बाय। लेंहरनानै मा खालामबाय, नै जों कबिराव थांदोंमोन, जौ लांदोंमोन, बिदैबो गोरानबो, मुरि सिनि साहा फाथि लांदोंमोन, नाथाय जों होसो जानानै खारबोबाय। दा बे सिनि मुरि जौखौ मा खालामबावनो, नोंसोरबो ना सारना मेंखादों, फैदो लोंदिनि जादिनि जाबाय आरो। दाना ज' जिरायजोब्बाय, उन्दैफोरनो मुरिखौ रानना होबाय। दाना बोराय बुरैनो एखेबारे जौ खुरैबो लांखादों, जौखौ लुनानै लोंबाय, जा फर्थि लोंबाय एखेबारे। बिसोरबो ना सारनानै मेंनायजों मानायजों एखेबारे इसेयाव फेबाय। दाना फेबाय नालाय बिराद फर्थि आरो, ओरैबायदि फर्थि जाबाय। दाना फर्थि जाबाय नालाय नांबावगौसो जाबाय आरो, जौआ नांबावगौसो जाबाय। दाना जौआ नांबावगौ जाबाय नालाय लायबावलायबाय, खाथियावनो मोनो जौआबो, खाथियावनो मोनो। दाना बे जौखौ लायनो थांबावबाय आरो। लाबोबायबो, लाबोनानै लोंबाय, बोजों ना सारनो बोजों हमनो सलाय लाबोखाबाय, नाखौ सावबाय आरो लोंबाय, सावबाय आरो लोंबाय। नाङा आफाफोर, बेबादि गदाय लानो दासान। गदाय लायोबा मा मोनखो? नोंसोरो साजा मोनबाय जालायलायबाय। जौ लोंनायफ्राबो मेथाइ खनबाय, रंजाबाय, गिलु बालु। बिसोरबो ना सारनाय जायाखिसै, फिसाबो खबरायानो जायाखिसै। लास्टाव फैनानै रायजो राजाफ्राबो हाबाखौ होनो हायाखिसै। नोंसोर जुदि खबिरावनो मोननो हायाखिसैबा बे हिनजावखौ नों गदाय मोननाय नंला, नोङो बेखौ हगार हरफिननांसिगोन ओरै होननानै रायजोआ बुंबाय आरोखि। नों जुदि खबिराखौ हाबोनायमोनब्ला, खबिराव मोजां जानायमोनब्ला जोङो रायजोआ होगौमोन। दा खबिरानो जायाखिसैबा जों बोरै नोंनो हाबा होबावनो? नों गदाय मोननाय नंला, फिसा फिसौ गिदिर गिदिर दं, नोङो बेखौ बिदाय हरफिनदो, जों हले हाबा होनो हानाय नंला, ओरै जाबाय आरो। दाना बियो बुंनांबाय, दे रायजोफोर, आंनानो भुल जाबाय, एसे गिदिर फिसाला फिसाजो थानानैबो गदाय लाबोबावनाया मोजां जायाखैमोन। दा खबिरानो जायाखिसैबा नोंसोरबो हाबा होनो हाला, गोजोनबाय। रायजोफोर, माब्लाबाबो गदाय लानो दासान, लानो साननानै आं मा मोनखो? रायजोफोर, नोंसोरनो नुबाय दा, ना सारनायाबो जायाखिसै आरो आंबो गदाय लानो साननाया खबिरा थांनाया फैमाल जाबाय। रायजोफोर गोजोन्थों। सिबिनां रायजोफोर, मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालाम, शेयार खालामना हो। गोजोन्थों।